मानसिया बुगियोब्ला मेसेजबो होनो रोङो होननाय बायदि दिनै आं बुंगोन जेब्लाबो उन्दै बैसोआव हाबा जानाङा बे बाथ्राखौ बुंगोन खिन्थु आं प्रेक्टिकेलि आं उन्दै बैसोआव हाबा जानाय मोनसे समनि मोनसे समनि गासैनिबो सानजारि थान्दै नायगिरिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननिसिम आं दा दंफैयो जोंनि सिमोनसाफुरि आनसलिकनि सिङाव थानाय नैबे सतीश बसुमतारी एबा एसपि बड' फरायसालि बे फिल्डआव दंफैयो जोंनि दा आरो आंजों दङ नोंथांमोना नुनानै सिनायखादो जानांगौ जायखौ जोङो मैथा होनोबा रावबो सिनायि गैया गासैबो सिनायफ्रामजोबो एबा सिनायजोबखायो नोंथांमोना बे जोंहा बिथां मैथाखौ सिनायखादो जानांगौ एबा प्रबिनबो होनना मिथिनाय मोनो नोंथांमोना मिथिखागौ दे बिथाङा गोबां फिल्म डिरेक्सनबो होबोबाय नोंथांमोना बे नुखानायखा आरो सिनायखानायखा जानांगौ नोंथांमोना आरो कमेडियानावबो जोंहा बिथां एबा मैथाया खम नङा नोंथांमोना मिथिखायो जानांगौ जायखौ जोङो मैथा होनोबा सिनायै रावबो गैया बिथांजों आं माखासे बाथ्रा सावरायनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय था बिथांखौ आं गोदान बोसोरनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनाय थाबाय गिबियावनो आं बिथांनाव सोंनो लादों नोंथांखौ जि मैथा होननानै मिथिना मोनो नोंथांनि मैथा मुङा बोरै थानाय बेखौथ' आङो गिबियाव जियानो जा सानजारि थान्दै निउस बिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बावहरबाय लोगोसेनो सानजारि थान्दै निउसखौ नायनानै अनसायग्रा गासै रायजो राजाफोरनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय दा बे मैथा मुं फैनायनि गाहाय बाथ्राखौ रायखांनो थाङोब्ला आङो गिबियावनो 2006नि बाथ्राखौ आङो रायखांनांगोन 2006 मायथाइयाव जेब्ला आङो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव मास्टार डिग्रि फरायगासिनो दंमोन बे समाव जोङो गोबां लोगोफोर लोगो मोन्दोंमोन बै समावनो दानाखि जा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनिन बर' बिथां खनिन बसुमतारी बिथांजों जोङो एखे क्लास फ्रेन्डमोन जोङो खाथि थालायोमोन रुममेट बायदियानोमोन आरोखि बिथाङा इउनिभारसिटियाव बिथाङानो बे मैथा मुंखौ आंखौ दोनग्रोनाय जादों बिनिफ्राय गासिबो इउनिभारसिटियाव मैथा होननानै मिथिबाय बिनिफ्राय लासै फैनानै मुभि खालामबाय मुभि खालामनायावबो बे मैथा मुंखौ आङो माखासे मुभिफ्राव लानाय बायदि जादों आरो बिनिफ्रायनो मोनथिसारनाय जादों आरोखि मैथा मुंखौ नोंथांनाव मोनसे नैथि सोंनाय नोंथाङा गिबि सादारन सुबुंनिफ्राय जेनेबा फोरोंगिरिसिम आरो लोगोसे फावखुंग्रि आरो लोगोसे फाव दिन्थिगिरि आरो फाव बिथोन होगिरि जेनेबा फिल्म मुभि बानायो नोंथाङा एक्टरबो आरो कमेडियानबो आरो लोगोसे डिरेक्टरबो बिसिमहालागि बोरै सौहैया बेथ' बिराद गोलाव बेखौ बुंनो थाङोब्ला नैबे बाथ्राखौनो आं बुंनांसिगोन जे उन्दैनिफ्रायनो आं कालसारखौ मोजां मोनोमोन जिहेथु आंनि बिफायाबो मोनसे समनि हारिमुखौ मोजां मोनग्रा सुबुंखा आरो जोंनि सानजारि नोगोराव सासे मोजां नाटक लिरगिरि आरो नाटकनि फाव दिन्थिगिरिमोन जोंनि फादारा मोनसे समाव जों जेब्ला उन्दैमोन बेवहायनो जोंनि ओनसोलनि गोबां सुबुंफ्राबो जोंनि न'खराव फैनानै बिदिनो माने तबला दामनाय मेथाइ खननाय हारमुनि दामनाय बायदि सोलोङोमोन आं बेफोरखौ नायना लायोमोन बिनिफ्राय आंनि गोसोआ माने मा होनगोन बेखौ थैजों फैफानाय बायदि होनांसिगोन आरोखि थैजों फैफानाय बायदि होनांसिगोन बिनिफ्राय बिदिनो आङो सर्ट माबाफोर मा होनगोन बे वान एक्ट प्ले गुसुं नाटक आङो क्लास 7, 8 बेफोरनिफ्राय आं लिरोमोन आरो स्कुलफ्रावबो आं दिन्थियोमोन बेबायदि खालामदा अब्लाबो जेनेबा आङो फरायनायखौनो गिबि होननानै सानद्रोयोमोन बिदिनो फरायनायखौ आङो जागायग्रोबाय फरायखांनायनि उनाव जेब्ला इउनिभारसिटि आं फरायहैयो बे समावबो आं मोसायो इउनिभारसिटियावबो गोबां लोगोफ्रा आंखौ मोजां मोनो मोसानायनि थाखाय आरो सिनायो फोरोंगिरिफ्राबो बिदिनो सानसेखालि माने इउनिभारसिटिनिफ्राय देबोरगावनिफ्राय क'क्राझार माने बड'लेण्ड इउनिभारसिटि देबोरगावनिफ्राय जेब्ला आं क'क्राझार टाउनाव थाङो बेवहाय बै समाव मा होनगोन बेखौ टेम्पु थायोमोन 10 रां लायोमोन आरोखि अट' 10 रां लायोमोन बे 10 रां अट'आव आङो जेब्ला क्लास खालामखांनानै थाङो क'क्राझारसिम बे थांनाय समाव आङो फाथैलाय बिसिनाय सिनेमा शुटिं खालामबाय थानायखौ नुदों फाथैलाय बिसिनाय बेवहाय आङो माखासे शुटिं लानाय स्टाइलफोरखौ आं नुबाय बिदिसो खालामो आं मथा-मथि 2 घन्टासो आं नायदों आरोखि बेवहाय दा फाथैलाय बिसिनायखौ खालामखांनायनि उनाव आंनि गोसोआव ओरैबायदि मोनसे सोमजिबाय आंबो सानसे समाव एक्टर जागोन खिन्थु एक्टर जानोबो मानसिनाव मोनसे लुक्स थानांगौ आंनावथ' बिदिबो गैया लुक्सआबो नांगौ बायदि गैया अब्लाबो आं सानबाय आरोखि जे आं एक्टिंखौ पारफेक्ट खालामनो आरो एक्टिंआ पारफेक्ट जानोबा जों मा खालामनांगोन एक्टिं पारफेक्ट जानो थाखाय जोङो स्टाडि खालामनांगोन नङा होमबा स्टाडि खालामनांगोन आरो सासे मोजां फावगिरि जानोब्लाबो जों स्टाडि खालामनांगौ जायो बिनि उनाव फैबाय आङो फैनायनि उनाव जोङो मिसिं सिनेमा खालामनायखौ नायो
हाजो गुदियाव थांनानै नायबाय आङो मिसिं सिनेमा खालामनायखौ बिराद नायदों आरो सानसे गाहाम नायो नायबाय नायनानै जोंबो सानबाय खालामनायसै लोगो सानैसो आंनि बिरमल मोसाहारि होननाय 2017 आव जायनाखि बेस्ट एक्टर मोन्दोंमोन मिस्टार सानजारि मुभिनिफ्राय बेजों जों बिदिनो नायहैनायनि उनाव माने बिनि फिल्म खालामनायफोरखौ जों नुबाय खालामखांनायनि उनाव जोंबो फिल्मखौ बिदिसो खालामो होनना सानबाय आरोखि बेनिफ्राय आंनाथ' नाटक लिरनायनि एसे हुदा दंखायोमोन सरसा दंखायोमोन सिगांनिफ्रायनो आं लिरबाय आरो मोनसे दासो बुजिबाय होननाय 1 घन्टा 10 मिनिट जाहैदों बियो दासो बुजिबाय खालामबायबो जोङो बिनिफ्राय मोनसे हेन्डिकेप केमेरा फिसाजों खालामखांनायनि उनाव दाना शुटिंखौ लाखांनायनि उनाव बेखौ जे भइस डाबिं होयो मिउजिक होयो बेखौ मिथियामोन जों माने बे आरो होबावनांगौ होननानै जों मिथियामोन दाना भइस डाबिंखौ मायाव होगोन बिनिबो जों जेबो मिथिया मिउजिकखौ मायाव होगोन जों बिनिबो मिथिया उनाव बिदिनो बै जाय मिसिं सिनेमा खालामगासिनो दंमोन जों बिसोरखौ मानसिफोरखौ सिनायो नालाय सानसेखालि थांनानै सोंहैबाय माबाय बिसोरो जोंनो इनफरमेसनखौ होबाय बिदि जायगायाव खालामनो हायो बिदिनो दासो बुजिबाय मुभिया खालामबाय आरोखि बिदिनो माने जालांबाय खिन्थु फार्स्टलि जेनेबा मेन आंथ' कर्सबो लायाखै डिरेक्सननि कर्सबो लायाखै खिन्थु आङो डिरेक्सन लेभेलाव फैनो थाखाय आं गोबां माने स्ट्रागल खालामदों आं खस्थ' खालामदों बिराद मोजां माने अस्कार एवार्ड मोननाय गिदिर मुभिफोर हलिउडनि बलिउडनि मुभिफोरखौ आं नायोमोन बिनिफ्राय बिसोरनि मेकिं भिडिअफोरखौ आं नायोमोन बिदिनो माखासे डिरेक्सननि कर्स लानानै फैनाय मिसिं मुभिनि बिथांमोनजों आङो थादों बिथांमोननिफ्राय माखासे गोबां सोलोंदों आङो सोंदों आरो बिथांमोनजों थानानै माखासे प्रेक्टिकेलि खामानिफोरखौ मोननानै आङो दा एसे बिसिम जौगादों आरोखि बिराद सोलोंनांगौ दंबावो होनबाबो जों दाबो रोंजोबाखै नोंथांनि गिबि सावथुन दिहुनजेननायनि मुङा मामोन दासो बुजिबाय औ बेखौ माब्ला दिहुनदोंमोन जेनेबा बेखौ जोङो 2010 आवनो दिहुनदोंमोन आरो 10 माने गिबि सावथुन नोंथांनि आरो माने 2009 आवनो दिहुनदों खिन्थु 2010 आव बियो रिलिज जादों आरोखि नोंथाङा दासिम फैबाय थानाय जेनेबा नों 2010 निफ्राय मा होनदोंमोन गिबि खेब माबा 2009 आव आरोना मा होनो दासो बुजिबाय बे मुभि खालामनाय आरो बिनिफ्राय लानानै दासिमहालागै दिनैसिम मोनबेसे मुभि दिहुनखो बेखौथ' आं साननांगोनसो दा जियानो जा 20सो जाबाय आरो ओरैनो मोननैसोनि बांसिनबो जानांगौ जेनेबा आङो दासो बुजिबाय खालामखांनायनि उनाव बिखानि अर खालामबाय बेनिफ्राय मोदैनि बानानि उनाव हादान ओमफ्राय दायनिया सोरां प्रबारानि फिल्म प्रडाक्सनावबो खामानि मावबाय बेनिफ्राय सैथो आरो फोथाय गाम्बारि आलाय आरो अरन हांमा फोरमान बेनिफ्राय ओरैजाय आर'नाइ बिदि गोबां दं आरो आगर गैयै आर'नाइ आरो गोबां दंबावो नोंथाङा दा बोसोर गोदान एबा 2022 निफ्राय लानानै 2023 दानाखि हाबबाय बे बोसोर गोदान हाबनायसिम मोनबेसे मुभियाव दा नोंथाङा जायगा लादो आरो लोगोसे डिरेक्सन होदो जेनेबा माने फैनो गोनां आरो बिथोन होबाय दं आरो दा नोङो आरो हाबदोबो फावगोन मा मुं आरो लोगोसे जेनेबा मा मुभि खालामबोबाय दं नोंथाङा 2023 मायथाइयावथ' मोनबेसे जागोन आं बुंथ'नो हाया जियानो जा मोननैया फिक्स जानानै दं जेनेबा दासिम आरो जागोन मोनसेया अलरेडि दाउखा बिदै बे दाउखा बिदैया शुटिंआ जोब्बाय एयार माने आर'नाइ फिल्म प्रडाक्सननिफ्राय बेवहाय जोंनि बर'नि मुंदांखा फावखुंगुर आदा मेन्देला दङ जाय आदा मेन्देलाजों आङो एक्टिं खालामनो गोसो जाबाय थायोमोन बे आदाजों खालामनो मोनबाय बिनिफ्राय आब' गुनुबुथि दं जायखौ जोङो दांखोलोदो होननानै बुङो आरो दैमु दं जायखौनाखि बर'नि मुंदांखा सासे फावखुंग्रि दाउखा बिदै मुभियाव बिनिफ्राय प्रदीप दा आरो गावरिमा मोगथां नार्जारि बिरमल मोसाहारि गोबां आर्टिस्टफोर दङ जायफोरनाखि जोंनि टप माने जोंनि सानजा रायजोनिफ्राय आरो आगर गैयै आर'नाइयाव जेसेबांनाखि कमेडियानफोर दंमोन यां जेनेरेसननि गथ'फोर बिसोरबो दङ मथा मथि सावथुना जोब्बाय एडिटिंआबो जोब्बाय माथ्र' माखासे एसे एनै खामानि दंबावो बिनि उनाव माबायाव एप्रिल मान्थआव माबा अख्रां गंसे मुभि फैगोन आरोखि अख्रां गंसे मुभि फैगोन बे अख्रां गंसे मुभिनि शुटिंआ जागायथ'वाखै बे जागायगोनसो आरोखि बेवहाय गोदान फैगोन बेवहाय माने एक्टर महरै बिबेक फंबाय आरो फुजा आरो गोबां आर्टिस्टफोर थाबावगोन बेवहाय बेखिनि आंनि डिरेक्सन आरो आंनि स्क्रिप्ट जागोन आरोखि जायनाखि जोङो सावथुन लिरगिरि आरो दिहुनगिरिफोरा समाजारि बिथिङाव बिराद नङा होमबा जों नुनो मोननाय जायो हमना ला
गामियावल' नङा गासै जायगायाव जों नुनो मोनो जे जोंनि समाजारिखौ आं मोनसे खोथा बुंबाय जोङो गुबुननि फिसाया एबा गुबुननि बिसिखौ लाना खारो हिनजावखा गोनांखौ हौवाखौ खायसे हिनजाव गोनांखाया हौवाया बेखौ नोंथाङा दि मिथिखायो जानांगौ बे बिथिङाव नोंथाङा मा बोसोन होनो सानो जेनेबा आं बे साननाय बादिब्ला बेखौ जों बेवहायथ' जोङो बे गावनि सायावबो थाबाय जे मानसि माहारि हिसाबै जोंनावबो साननो हानाय बयनावबो गोहोआ थानांगौ आरो बयखौबो होनदों आङो खारग्राखौबो लाना खारग्राखौबो होनदों जियानो जा बेफोर जाहोनखौ जोङो बांसिन जोङो नुबाय थादों आरो मिडियाफ्रावबो नुयो आरो जोंनि बर' समाजावल' नङा गुबुन समाजावबो जों बेफोरखौ नुदों खिन्थु बेफोरनि गाहाय जाहोनखौ जों नागिरनो थाङोब्ला मेन गाहाय जाहोना जाहैबाय जों मेन सोलोंथाइनि आंखाल जोङो सोलोंथाइखौ नांगौ जोंनो आरो सोलोंथाइ गैयैयाव बेफोरबायदि बेले बेजे साननायाबो फैयो आरो मोनसे खोथाया जाहैबाय मा एन्ड्रइड मबाइल बाहायनाय आइजो माहारिफ्रा गोबां एन्ड्रइड मबाइल बाहायग्रा जाबाय आरो खामानि गैया न'आव थानानै बरिं जायो मबाइलखौ बाहायो बे मबाइल बाहायनायनि गेजेराव बिदिनो मालाबा रं नाम्बार नांनाय मानाय सोरजोंबा रायलायनाय बेफोरबायदिया सोलियो खामानियाव मुखुब थायोमोनब्ला बेफोरबायदिया जाया आरो माने रेस्ट मोनोना खायफा मानसिफ्रा माइन्डआ टाइम मोनबाय ओंखायनो बैफोरो टाइम मोनै मानसिफ्रा बिदिबो जाखाया जायफोर टाइम मोना खिन्थु जायफोर टाइम मोनो बेफोरनो जानोबो हागौ खिन्थु साफ्रोमबो बिदि नङा ओंखायनो आं बेखौसो सानना बुंनांगोन जों आरो जों आइजो माहारिखौल' दाय होबाबो जाया दिनै आइजो माहारिया मानो खारदों हौवाखौ गारनानै बै हौवाखौबो नोजोर होनाया मोजां ओंखायनो जोङो आं मोनसे बाथ्राखौ बुंगोन जे हौवा माहारिया मोनसे बिफां बायदि आरो बे बिफाङाव बेन्दोंआ मानलायो आइजो माहारिया जेब्लाबो बेन्दों ओंखायनो हौवा माहारिया जुदि बे बेन्दों लानानै गसंथानो हायाबा बे बेन्दोंआ आलादा मानलाखागोन ओंखायनो जोङो हौवा माहारिफ्राबो जोङो गाव मोजां जाग्रोनांगोन खायफाया जौजों गफबनानै थायो आरो बिसिया मा जादों जायाखै बेखौ खबरबो लाया बेनिखायनो आं बेखौ सानदों बे लासैनो गोमालांगोन मोनसे सम गोमालांगोन खिन्थु सोलोंथाइया जोंनि थाखाय जोबोद गोनां आरो जोङो ब्रेनखौ बिजि खालामना लाखिनो हानांगोन जों मानसिफोरखौ एंगेज खालामना थानो हानाय जानांगोन मोनसे सम जाहैगोन बियो आं बेखौनो सानदों आरो उनाव मोनसे जोंनि बर' हारिखौ लानानै मोनसे गोनांथार सोंलु एबा सोंनाय जोंनि बर' खौसे नङा समाजारि राजखान्थियारि आरो जों नुनो मोनो बेयावबो जों खौसे बे खौसे नङिया एबा बे खौसे नङिया जोङो खौसे जानोबा एबा खौसे गोरोबलायनोबा माबादि जों बेथ' खोब मोनसे बाथ्रा बुंगोन जे गामि रायजोफ्राथ' खौसेयैनो दं जोंनि बर'फ्रा मानो होनोब्ला दिनै जोंनि बर'नि गेजेराव जेसेबांखि आफाद थाया मानो जेसेबांखि पलिटिसियान थाया मानो जेसेबांखि जांख्रिथायारि थाया मानो जेसेबांखि गिदिर गिदिर दैदेनगिरि थाया मानो गासिखौ बिनिफ्राय खौसेथि किसुमान आफाद लानानै बयनिबो आइडिय'लजिफ्रा एसे आलादा आलादा जायो अब्लाबो जों मोनसे सम खौसे गैयामोनब्लाबो दा फ्राय एसे खौसेयाव फैनाय बायदियानो जाबाय जियानो जा जुदि एसे एनै खौसे गैलायाब्लाबो बे गोरोबलायियाव जायो खिन्थु दिनै जोङो दैदेनगिरिफोरखौसो जों खावलायनांगोन पलिटिसियानफोरखौसो खावलायनांगोन जे बिथांमोनखौ जिहेथु बिथांमोनानो समाजनि श्रेष्ठ हिसाबै समाजजों गनायजानाय हिसाबै बिथांमोनखौनो दैदेनगिरि बिथांमोनखौनो पलिटिसियान खालामहरो राजखान्थियारिगिरि खालामहरो दा बिथांमोननि गेजेराव मिलायब्ला खौसे जेबो बुंनांगौ खोथा गैया मानो होनबा रायजो राजाया गासैखौबो गाव बर'नि फिसा होननानै अनसायखायो दाथ' जोङो फ्राय खौसेथिनो होनांसिगोन बिदिनो जेब्ला जोंफ्रा एसे जौगाबोबायबो आरो दिनै राजनितिखौ आगान होनो रोंबाय दा राजनितिखौ जेब्ला आगान होयो जेब्ला मोनथाम मोनब्रै राजनितिक हान्जा थायो बेवहाय माने कन्ट्रभारसि जालायनायफ्रा थालायखायो बेखौ जोङो खौसेथि गैयाबो होनो हाया अब्लाबो जोङो खैफोदनि समाव जेब्लाबो खौसेखा आरो कन्ट्रभारसि जालायनायाबो बे मोनसे टेलेन्टखौ बारायहोयोसो आरो बेनो पलिटिक्स बेखौनो होनना बुङो आरो जों जे दिनै जोंनि बर' जाथिया दिनै बर' समाजा जे दिनै पलिटिक्सआव आगान होनो हाबाय दिनै एसेबाबो
सिनायजानाय जाबाय मोनथिजानाय जाबाय बे जोंनि थाखाय गोनां आरोखि जों बेखौ माने गावस्रालायनाय होननानै बुंबाबो जों जाया बे मोनसे जोंनि टेलेन्टखौ रोंनायनि थाखाय मोनफा मोनफा बियो लामासो आरोखि ओंखायनो जों बेखौ साननांगोन जियानो जा अब्लाबो जोङो खामानि मावलायनो हायोब्ला मोजां आरो खौसेयै थांनांगौ जोङो राजनितिक बेलायाव माखासे बेलेग आइडिअलजिफ्रा आलदा आलदा जालायो बेवहाय माखासे बुंनाय सोदोबफ्रा आलदा आलदा जालायनो हागौ अब्लाबो जोंनि गोसोफ्रा खौसे जालायनानै जोङो माखासे समाजारि जेंनाफ्राव खौसेयै खामानि मावलायोब्ला मोजां आं बेखौनो जोंनि बर'नि साफ्रोमबो इन्टेलेक्सुयेल आरो दैदेनगिरिफोरखौ आं बेखौसो खावलायगोन नोंथांनिसिम आरो जों सोंबावनो थांबाय दङ रायजोफोरा बादो जानांगौ नायनो नायलांबाय था एसे जोंनि समाजारि थाखायसो जों सावरायनाय जादों नैबे जोङो बिथां जोंनि मिथिसारजोबजानाय गासैजोंबो अनजानाय जोंहा मैथा बर' बिथांजों बेखायनो आं बिथांनिसिम मोनसे आरो कुइसन खालामबावनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय था नुगोन दानि जुगाव नोंथांसिम मोनसे सोंलु जोंदि दा एन्ड्रइड मबाइल बाहायदों नङा होमबा बे मबाइल बाहायनायाव आथिखालाव गोबां लाइमोनफोरानो बुंनो थाङोबा जों मबाइलखौ गोबां लाइमोनफोरानो आरो लाइमोनल' नङा गोबां जोंनि सुबुं माहारियानो गाज्रियावसो बांसिन बाहायनाय जों नुनो मोनो नोंथाङा बेखौ बिमा बिफा एबा समाजारि आरो माखासे आफादफोरनि सायाव मा खावलायनो सानो जेनेबा बेखौ होबथानो थाखाय आरो एक्सुवेलि आं नैबे बाथ्राखौ बुंग्रोखागोन माखासे बाथ्राया माखासे गियाना जोंनाव दंब्लाबो बुजिब्लाबो बुंनो हाजोबनाय गियाना जोंनावबो जाथ'वाखै अब्लाबो जिखिनि जेनेबा आंनि मोन्दांथि आं बे मोन्दांथिजों बुंगोन खोब मोननैसोल' बुंगोन आं जे बेखौथ' जों मिथिखायो बयबो एन्ड्रइड मबाइला बाहायनो रोङोबा मोजां आरो बाहायनो रोङाबा गाज्रि खिन्थु जोङो बेखौसो खावलायगोन जे मोजां खामानियाव बाहाय बयबो खावलायगोन आरो बिमा बिफायाबो खावलायो फिसाखौ जेब्लाबो एन्ड्रइड मबाइलखौ मोजां खामानियाव बाहायजानो लुबैखायो खिन्थु जोङो नैबेखौ नोजोर होनाया मोजां जे उन्दै बैसोआव मबाइल होनाया जोंना गोरोन्थिखा बियो मोनसे बिराद ग्रेट मिस्टेक बियो माने बैसोखौ लानानै जों होनांगौ आरो क्लासखौ लानानै जों होनांगौ माने दानि जुगाव जोङो क्लास 5, 6, 7नि गथ'फोरनोबो जों एन्ड्रइड मबाइल जों होनाय नुदों बेफोरखौ बन्द' खालामनांगौ आरोखि जों बेफोरखौ बन्द' खालामोब्लानो जागोन खिन्थु गथ'फोरनोबो टाइम मोनसे होनांगौ गथ'फ्राथ' आब्रा खालामखायो जेब्लाबो मबाइल नायनो मानो आब्रा खालामखायो खिन्थु अब्लाबो बिनि गेजेराव मोनसे टाइम दिरुननानै होनांगौ आरोखि बे टाइमाव नायनांगौ बेनिफ्राय आङो लाइमोनफोरखौ आंनिखौसो खावलायगोन जे दानि लाइमोनफोरखौ जे जोङो मबाइलखौ बाहायनो रोङोबाथ' जोङो खोब मोजांखा आरो माखासे गोबां मेसेज बिराद मोजां मोजां मेसेज गोनां थायो माने इउटुबाव जेनेखा फरायनानै जायफोर ग्रेजुवेट जानानै थानाय जायफोर हाई सेकेन्डारि जानानै थानाय जायफोर मेट्रिक पास जानानै दं बिथांमोना जुदि डिफेन्सआव थांनो लुबैदोंबा साख्रि माबा मोनसे लुबैदोंब्ला बेफोरनि कचिंनि मोजां मोजां थायो आरो जोङो जिअग्राफिकेल बायदिसिनाफोरखौ जों नायनांगौ इउनिभार्सेलनि सायाव जों नायनांगौ बे नाइटआव लांबा माने निउसफोरखौ जों नायनांगौ मोजां मोनो गोथाव मोनो आरो बे जोंनि थाखाय बिराद मोनसे बेनिफिसियेल जायो जोंनि थाखाय बिराद बेयो बेनिफिट आरोखि जायफोर सावथुन खालामनानै मोजां मोनग्रा मोसानानै मोजां मोनग्रा बिथांमोना मोसानायनि सायाव नायनांगौ नोजोर होनांगौ बेफोरखौ जों बेखार ओरैनो माखासे माबाफोराव जों टाइम पास खालामनो नाङा नङै जायगायाव जोङो खालामनो नाङा खिन्थु जों जाय जिनिसखौ जोङो थाखा फैसा गारनानै सोलोंनो हायाखै बे बुस्थुखौ सोलोंनो हानायबो जोंनि मबाइलाव ओरैबायदि केपासिटि दङ दानि जुगाव खिन्थु मोनसे बाथ्राया जों गार्जेनाबो सिनसियार जानांगोन जे जोङो गथ'खौ मा खालामनो नागिरदों जों बबे लाइनथिं लांगोन बै जि लाइनथिं जों गथ'फोरखौ लांगोन बे लाइनखौ होसोनानै जोङो गथ'फोरखौ एसे डिरेक्सन होनो रोंनांगौ आरो मबाइलफोरखौ बाहायोब्ला जे नैबे रोखोमखौ नाय बे बुस्थुखौ नाय आरो गथ'फ्राबो मानियैनि खोथा गैया मानियो गथ'फ्राथ' अख्रा खालामखायो जेब्लाबो आरो मबाइल नाय जिनिसखौ जुदि गार्जेना जेबो बुङाब्ला हामा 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 उमुखौ दानाय थुमुखौ दानाय होननानै बुङाब्ला गथ'नो फ्रि हगारोब्ला बे लाइमोन बैसोनि उन्दै गथ'फ्रा जायफोर उन सानफेराखै सिगां सानफेराखै भबिष्यतनि बाथ्रा सानफेराखै बेफोर गथ'फ्राथ' जेखौ मोनो बेखौ नायखागोन आरो बेखौनो मालाबा गाज्रियावबो बाहायलांगोन ओंखायनो बे बुस्थुखौ जोङो सिगिनो रोंनांगोन जे गथ'फोरखौ बुजायनो रोंनांगोन जे जों गार्जेनफ्रानो बुजायनो रोंनांगोन जे बिदि खालामोब्ला बियो ओरै जायो बिदि बाहायनो रोङोब्ला जोंनि थाखाय मोजां बे बाथ्राखौ जों बिसिनि ब्रेनावबो सोनो रोंनांगोन आरोखि बिदि आरो माने जेनेबा जोङो माने जों मोजाङै इउज खालामनो रोङोबा मोजां जागोन आरो जेनेबा जोंथ' आरो बुंनो थाङोबा लाइमोनफोराथ' मोनसे लाइमोन माने माखौ बुङो नङा होमबा मोनसे बुजिखानाय बैसोखौसो लाइमोन होना होमबा बेखौ अब्ला जों लाइमोनफोरा जुदि बुजिखानानै जुदि मबाइलखौ जुदि गाज्रियै इउज खालामाबा एबा बाहायाबा मोजांसिन थाङो होनना बिथाङा थार नंगौआनो जोंनि रायजोफोरा जोंनि माखासे समाजारि सोंबाय थानायखौबो माने जेनेबा बादो माबा मोनसे जेनेबा नायनो बानो हागौ जेनेबा गोबाङानो मिथिया जानो हागौ बिथांनि
नोंथांमोना मिथिना मोनैखौबो मिथिनो हागौ आरो मिथिखानायखौबो आं सोंनो हागौ नोंथांनि न'आ जेनेबा जोंनि सिमोन आनसलिक सिङाव थानाय नङा होमबा नोंथांनि गामिनि मुङा मा आरो नोंथांनि न'खराव साबेसे एबा सोर सोर आंनाथ' सानजारि नोगोर मानिकपुर गामि जाहैबाय धेमाजि जिल्ला बेनिफ्राय आं थाबाय मिस्ट्रेस आरो फिसाजो सासे फिसाला सासे आरो बिमा दंफायो आंजों आरो फंबाय गोमाजानायनि बियायं फिसाफोर दं आरोखि फंबाय गोमाबाय दङ मथा मथि जिखिनि दङ जोङो गासै 7 जन आरो न'खराव 7 जन दङ नोंथांनि जेनेबा दा मा होनो हिन्जावसा सासे हौवासा सासे दं जानाखि गथ' सानै आरो जेनेबा नोंथांनि गथ'फोरा फरायबाय दंना दा औ फरायगासिनो दं जेनेबा मा थाखोआव मोनखो दा ओरैनोथ' आंथ' बुंनो थाङोब्ला बिराद बुरुनजि आंहा आङो एक्सुवेलि दिनै जोङो मानसिया बुगियोब्ला मेसेजबो होनो रोङो होननाय बायदि दिनै आं बुंगोन जेब्लाबो उन्दै बैसोआव हाबा जानाङा बे बाथ्राखौ बुंगोन खिन्थु आं प्रेक्टिकेलि आं उन्दै बैसोआव हाबा जानाय मोनसे समनि मोनसे समनि खिन्थु उन्दै बैसोआव हाबा जानाय आं प्रेक्टिकेलि मा मोनबोदों मा खस्थ' मोनबोदों बेखौ जेनेबा जों मोनथिखानाय खिन्थु आं बेखौनो बुंगोन जे उन्दै बैसोआव हाबा जानो नाङा खस्थ' मोनगोन जिहेथु जों खस्थ' मोनदों खिन्थु दिनै आं नैबे लेभेलसिम फैनायनि मेन गाहाय जाहोना जाहैबाय आं उन्दै बैसोआव हाबा जादोंब्लाबो आङो ओरैबायदि मोनसे थिरांथा लादोंमोन जे आं सोलोंथाइखौ लाग्रोनांगोन सोलोंथाइखौ लाखांनायनि उनावसो आं डिसिसन लादों आं मास्टार डिग्री फरायखांनायनि उनावसो आङो फिल्म लाइनाव फैदों ओंखायनो दिनै जेनेबा आङो किसुमान माने जायफोर हारिमुआव ओंखारनो नागिरनाय सोरबा इउटुबाव ओंखारनाय सोरबा फिल्माव ओंखारनाय माने यां जेनेरेसननि जायफोर माने फावखुंग्रिफोर आं बिथांमोनखौ खावलायगोन नोंथांमोना दिनै फाव खालामो एक्टिंआव फैयो खोब मोजांनि बाथ्रा नाथाय नोंथांमोना फरायनायखौ गारनो नाङा बे फरायनायानो नोंखौ मोजां लामाथिं लाङो आरोखि मोजां लामाथिं दैदेननायाव दा जेनेबा आंनि फिसाजोआ हाई सेकेन्डारि फरायगासिनो दा पायनिर एकाडेमियाव बरमायाव औ रिजाल्टखौथ' मोजाङानो खालामदोंमोन मोनबा लेटार मोन्दोंमोन मेट्रिकआव ओमफ्राय फिसालाया क्लास 4आव फरायगासिनो दं आरोखि क्लास 4आव फरायगासिनो ओमफ्राय दा उन्दै समनिफ्रायनो आङो माने फेमिलि संसार जानाया मा बैफोर स्ट्रागोलफोरखौ मोनजोबदों आङो अब्लाबो बैफोरनि गेजेरजोंबो आङो बिराद स्ट्रागोल खालामनानै दिनै जेनेबा आङो फिल्म जगतावबो आं दिनै हाबदों आरोखि आरो बिनिफ्राय बोरमा बेफारि माबा बेफारि बिराद खालामबोनो नांदों आङो खस्थ' खालामनो अब्लाबो आं फरायनायखौ गाराखै आरोखि मालाबा आङो मोसौ रसिद दानो बाजाराव होमब्लाबो आं फरायनायखौ गाराखै बेबायदि आरोखि आंनि मिसेसआबो दिनै सासे टेट क्वालिफाइड बेबो माने मेट्रिकआनो होदों रिजाल्टआनो मोनाखैमोन बियो आं हाई सेकेन्डारि होदों आं रिजाल्ट मोनाखैमोन खिन्थु जों हाबा जाखांनायनि उनाव बेबो फरायबाय आंबो फरायबाय आंथ' गोबां बोसोर फरायबावदों आरोखि गोबां खस्थ' मोनदों जेनेबा आं फरायनो थाखायसो फैसा लांगोन ना आङो गथ'नि थाखायसो माने फैसा गारगोन बिदि जायो बिदि परिबेस फैयो खिन्थु खायफाया बिदियावनो माने गोग्लैसोनानै थालाङो लाइफआ स्पइल जालाङो माने गोग्लैसोनानै थालाङो खिन्थु साडेनलि सोरबाफोर जुदि उन्दै बैसोआव फरायफुनाय गथ'फ्रा हाबा जादोंब्लाबो आं नोंथांमोनखौ नैबे चेनेलनि गेजेरजों आं खावलायहरगोन जे नोंसोरो हाबा जादोंब्लाबो गोसो बायनो नाङा फरायनायखौ गोसो मालाबा जाफ्राङो मानसिनि खाफालाव मालाबा साडेनलि मानसिया जाफ्राङो बेफोरो खिन्थु अब्लाबो जाफ्रांदोंब्लाबो नोंथांमोनखौ आं बेखौसो खावलायगोन फरायनायखौ गोसो हो आरो जि खामानि मावो गोसो होनानै माव अब्लानो सानसे समाव साक्सेसआ फैगोन आरोखि जायनाखि माखासे जोंनि सावथुनफोर जेरै जोङो सर्ट मुभि थाबाय आरो मुभि थाबाय माखासे जों मुभि दिहुननायाव एबा फिल्म दिहुननायाव माखासे जों बिजोङाव खोनायि एबा खोनासंथाव जायै राव नङा होमबा जोंनि बुहुमाव जेसेबांखि बर' मुभि हमना ला नङा होमबा बर' मुभि बेफोराव जोंनि माखासे गाज्रि राव फाव आरो गाज्रि जेनेबा फावारि आरो बेफोरखौ बाहायनाय नुनो मोनो आरो उन्दै गथ'फोरा बेफोरखौ जोंनि दा आथिखालाव बाहायबोनाय नुबाय दङ आरो लोगोसे इयुनावबो थांगासिनो दं बाहायनो बेफोरखौ नुनो मोनदों आरो बेफोरनि सायाव माखासे गथ' एबा लाइमोनफोरा गाज्रि जानो थांगासिनो दङ बेखौ जोङो रायजो राजाफोरनिफ्राय खोनानो मोननाय जायो जेनेबा नोंथाङा बिनि सायाव मा बुंनो सानो जेनेबा आङो गिबियाव नोंखौसो बुंग्रोगोन सावथुन नायनानैथ' जेनेबा समाजा गाज्रि लामाजों मालाबाबो गाज्रि जाया मानो होनोबा मोनसे सावथुन बानायनो थांनाय लोगो लोगो सासे लिरगिरिया बेनि सायाव गोबां सालिजारि साननानैसो लिरनायबो जायो मालाबा माखासे गाज्रि एक्टिभिटिसफोरखौ जों देखायनो गोनां जायो खिन्थु बिनि
अपोजिशनाव मोजां खालामनो थाखाय माखासे मेसेज बोसोन थायो आरोखि दै इक्सलायो आरो खिन्थु बैखौसो लानो नागिरो जोङो बेखौसो लानो नागिरो खिन्थु नैबेनि बेलायाव आं बेखौ बुंगोन जे जायफोरनाखि हारिमुखौ सिबिनो होननानै ओंखारबोनानै जायफोर गोसो गुदुं मोजां जेनिट माने साननाय जायफोरनाखि हारिखौ साननानै माने हारिमुखौ फोथांनो होननानै साननानै जायफोरनाखि सर्ट मुभिफोर खालामबोदों फ्राय सर्ट मुभिफ्राथ' खोब मोजां मोजां सर्ट मुभिफोर फैदों मोजां मोजां मेसेज गोनां सर्ट मुभिफोर फैयो खिन्थु माखासेफोर दङ जायफोरनाखि खालामो खिन्थु जास्ट मोनसे भिउस आरो लाइक आरो गावनि चेनेलखौ फेदेरनो थाखाय आरो बिनिफ्राय थाइसे थाइनै मोनो इउटुबनिफ्राय फैसा मोनो होननानै माने खोनालाबायनानै गरम जाब्रलाबायनाय बिनिफ्राय माखासे बिसोरनाव ओरैबायदि थिंकिं दं जे मोजाङै खालामोब्ला भिउ जाया गाज्रि खालामबासो भिउ जायो माने मा फैसा फैयो नैदि थिंकिंबो दङ दा बैदि थिंकिंजों खालामग्राफोरबो दङ आरोखि दा ओंखायनो जोङो आं बै बिथांमोनखौबो खावलायगोन जे थिग आसे जोङो मोजाङै खालामोब्ला मोजां बोसोन होयोब्ला नोंखौ भिउआ बारा मोनाबो जानो हागौ बा नों बारा लाइक मोनाबो जानो हागौ बारा साबस्क्राइबार मोनाबो जानो हागौ बा बिराद बेरफुआबो जानो हागौ माने जिर'आवबो थानो हानाय खिन्थु होमब्लाबो देरहानाय नोंनाव जागोन नोंनाव देरहानाया जागोन नोङो सानसेबाबो साक्सेस जागोन खिन्थु जों नुदों दिनै समाजाबो ओरैबायदि जाखाबाय ओरैबायदि लेभेलाव थांनो नागिरगासिनो दङ फ्राय गाज्रिखौसो थाब लाखायो गाज्रिखौसो थाब लायो आरो नंगौबो बेनिखायनो जोङो सावथुन मुलुगखौल' बुंबाबो जों जाला दिनै जायफोरनाखि गोसो होसारनानै सावथुन मुलुगखौ दिनै फोथांबोदों आरो सावथुन मुलुगाव हाबनानै दं बिथांमोननि मोनफ्रोमबो सावथुन आरो मोनफ्रोमबो सर्ट सावथुनफोरखौ नाय खोब मोजां मेसेज थायो आरो बेवहाय माबा मोनसे गाज्रि सोदोब दङब्लाबो बिदिखौ दा बाहाय होननानै मेसेजआ थाखागोन बाव बिदिखौ दा बाहाय आरो मालाबा जों ओरैबायदिबो जायो जे मोजांखौ बुजायनो थांनायाव जों गाज्रिनि डिफारेन्सखौ लाबोनो गोनां जायो गाज्रिनि डिफारेन्सखौ जोङो लाबोनो गोनां जायो आरोखि अपोजिटखौ लाबोनानै जों बिनि पजिटिभखौ जों मालाबा देखायहैयो ओंखायनो जोङो बेखौबो जों नोजोर बोनाया मोजां आरो मालाबा किसुमान ओरैबायदि सुबुंफोरबो दङ माने सावथुनखौ नायजोबालासिनो अबेबा मोनसे थुख्राखौ नायनानैबो जाथारा सावथुन होनग्राबो थायो गाज्रि होनग्राबो थायो खिन्थु सावथुनखौ लिरनाय लोगो लोगो बेवहाय माबा मोनसे पजिटिभ मेसेजआ थाखायो पजिटिभ मेसेज गैयाबा मोनसे सावथुना मालाबाबो जाया जानो हागौ अबेबा मोनसे सिनफ्रा बरिं जानो हागौ अबेबा मोनसे सिनफ्रा माबा मोनसे जानो हागौ खिन्थु बेखौ सावथुनखौ खालामनो बिराद टेकनिकेल प्रब्लेमबो फैयो जाय टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय जों सावथुन मुलुगखौ दिनै बिराद जौगाहोनो सानबाबो जों हायाखै खिन्थु जोंनाव ब्रेनाव गासिबो बुस्थुआ फैजोबो जोंबो चाइनानि बायदि खालामनो लुबैयो जोंबो साउथ इण्डियानि बायदि खालामनो लुबैयो जों रोङा नङा रोङोबो जोंनि थाखाय साउथ इण्डियान बायदि मुभि खालामनाया जेबो गिदिर खोथाबो नङा खिन्थु दिनै अनसायनांगोनबो रायजो राजायाबो अनसायनांगोन जोङो प्रेक्टिकेलि जोङो मालाबा सावथुन देखायहैयोब्ला जोंनि गथ'फ्रानो खोन्थायो जे बेखौलाय सोर 50 गोजोन होननानै नायनो बथलसेखौनो मोनलोङो साननैसोआवनो इउटुबावनो नुनोसै बिदि होनग्राबो थायो जेब्ला जों मुभिया इउटुबाव थांनाय लोगो लोगो आरो किसुमाना माबा खालामनो हायो भाइरेल खालामनो हायो मबाइलखौ माबा रेकर्डिं खालामनानै माबा खालामनो हायो बिनिफ्राय जोङो सावथुन मोनसे खालामनाय लोगो खमबाबो नोङो 10 लाख नङाबा सावथुना मोनसे ओंखारा दा जोङो गोबां खस्थ' खालामनानै खरसा खालामनानै जों बानायनाय जायो दा बेफोरखौ माने जोङो देखायनो थाङोब्ला रायजो राजाफ्रा अनसायोब्ला नोंथांमोननि अनसायनायनिफ्राय जा मोनगोन जा थाइसे थाइनै मोनगोन बेजोंसो जोङो मुभि खालामफिनगोन नालाय बे आरोखि दा ओंखायनो जोंनि मार्केटआ जिहेतु फिसा ओंखायनो जोंनि साननाय हनाय बायदि जों खालामनो हायाखै आरो नैबे नेगेटिभ सोदोबनि बाथ्राखौ आं बेखौनो बुंबाय अरिजिनेल सावथुन गोदोनिफ्राय जायफोर बिथांमोना सावथुनाव नांथाबनानै दङ हारिमुखौ सिबिनो होननानै फैदों जायफोर गोसो होसारनानै सावथुनाव हाबदों जायफोर गोरों सुबुंफोर बिथांमोननि भिडिअफ्राव मालाबाबो गाज्रिखौ नुनाय नङा आरो गाज्रि सोदोब बाहायनायखौ नुनाय नङा मालाबा फिसा मोनसे सोदोब थानो हागौ खिन्थु बिनि अपोजिसनखौ नाय अपोजिसनाव मा बुंदों बेखौ नाय आरोखि उल्टाखौ नाय आरोखि देखायनायखौसो जोङो साननो हागौ खिन्थु मा खालामनो नागिरदों बेखौ साननाया मोजां आरो आं बेखौनो बुंखाबाय माखासे इउटुबारफोर थायो भिउस मोननो थाखाय आरो जोङो प्रेक्टिकेलि नंखागौबो नाय नों आङो किसुमान जेनेरेल जायफोर जेनुइन नोङो इउटुब सालायनो होननानै ओंखारबोदों मोजां मेसेज लानानै मोजां टपिक लानानै नों बानाय नोंनाव भिउस बारायाबो जानो हागौ खिन्थु जायफोर मानसि माने गाननायफ्रा माने जायफोर आइजोफोर गाननायफ्रा माने अबस्था गैया अबस्था लाजाया आलदा रोखोमनि गाननाय आलदा रोखोमनि सोदोब बाहायनाय ओरैबायदि भाइरेल जागोन ओरैबायदि माने बेखौ लाइक होगोन भिउस होगोन होमबा जोङो सावथुन मुलुग दिन्थिग्राखौसो दाय होगोन ना नों आं नायग्राखौ दाय होगोन ओंखायनो जों अनसायनो नाङा एक्चुअलि जों रायजोआव अनसायनो नाङा जों अनसायाबानो जेबो नङा बे बाथ्रा आरोखि ओंखायनो दिनै मोजां गाज्रिया थाखायो ओंखायनो
आसा फारिदों मोनसे सम फैगोन समाजा जोंना बुजिगोन माने बुजिबाय समाजा जौगाबाय जोंनि बर'आ बिराद डेभेलप जाबाय दिनै इउटुबजोंबो बिराद थाखा खामायो इउटुबनि गेजेरजों बिराद थाखा खामायो दिनै मोनसे समाव सिनेमा खालामबा फैसा मोनामोन दा मोनो दिनै एक्टर एक्ट्रेसफ्रा लाख थाखासिम लाग्राबो दङ मोनग्राबो दंसै हाजार हाजार जोंनि बर'आव एडिटर ओंखारबाय हाजार हाजार केमेरामेन ओंखारबाय दिनै बिसोरो माने बिराद मोजां पार्ट टाइमफोर बायदि बिसोर फैसा मोनो बिसोर आरामसे खरसा मोनो मेकआपमेन जोंनि बर'नि गेजेराव गोबां मेकआपमेन ओंखारबाय बिसोर पार डे नोङो 2000 करि मोनो होमबा समाजा जोंना डेभेलप जादों डेभेलप जायोब्ला गाज्रियाबो खिथु खिथु खारफालांखायोखा ओंखायनो मोजांखौ एक्सेप्ट खालामनो जों बेखौसो खावलायगोन गाज्रिखौ जोङो नारगारनानै मोजांखौ एक्सेप्ट खालाम जों बेखौ रायजो राजाखौ खावलायगोन आरोखि बेनो आरो नोंथांमोना नुबाय जानांगौ नोंथांनाव आं बारा गोबाव लाला नोंथाङा दासिम सावथुन दिहुनबोबाय गोबां सावथुन दिहुनबोबाय आरो फाव दिन्थिगिरिबो नङा होमबा आरो कमेडियान जेनेबा डाइरेक्टरबो जेनेबा आरो एक्टरबो जाबाय बिनि सायाव फावखुंग्रिखौ एबा माने फावखुंग्रिखौ माने साबसिन मोजां मोनो नोंनि बारित एक्चुअली बेखौथ' जोङो सोरबा सासेखौ डाइरेक्टलि नाम मेनसन खालामनाबो जों बुंनो हाला औ जिहेथु जों जेब्ला मोनसे सावथुनखौ जों बिथोन होयो बा डिरेक्सन खालामो जोंनि थाखाय साफ्रोमबो आर्टिस्टआनो जोंनि फिसानि समान जायो आरो हाजारखि जोंनि सिनियरब्लाबो बिथांमोनाबो आंथ' बिराद गिदिर गिदिर सुबुंफोरखौनो आंनिफ्राय देरसिन बैसोनि मानसिफोरखौनो जेनेबा आं डिरेक्सन होबोनो मोनबाय बिथांमोना जोंखौ माने गुरु बायदि मानियो जेब्ला जोङो शुटिंआव ओंखारो खिन्थु दा बेवहाय आं बेखौसो बुंगोन जे साफ्रोमबो जेसेबांखिनि जों आर्टिस्ट लोगो मोन्दों आंनि बेलायाव आरो आं बिराद थाखा फैसा खरसा खालामनाय बिराद गिदिर गिदिर बाजेटनि आं मुभिबो खालामबोनाखै फिसा बाजेटनि मुभिखौनो आं हाइलाइट खालामबोदों आरो आं खम बाजेटजोंनो आं खालामबोदों मालाया दिनै हेभि लाइट लानानै दिनै शुटिं खालामनो मोनो नाइट बा आङो बाल्बजों खालामनो मोनो बाल्बजों खिन्थु अब्लाबो आंनि मुभिया समान खारो आरो मालाबाबो लकसान जाफेराखै दिनै इसोरनि अननायाव माने आं बेखौ सानो जिहेतु आङो इक'नमिक्सखौ आङो फरायनाय हिसाबै डिग्रियावबो फरायनाय हिसाबै थाखानि हिसाब खिथाबावबो आं एसे एक्सपार्ट बेबायदि हिसाबै जेनेबा आं बेखौ सानहरो जे खम खरसानि गेजेरजों मोजां मुभि दिहुननाय आरो प्रडिउसारा थांनानै थानाय थाइसे थाइनै लाब मोननाय खिन्थु बिदि होननानै जेनेबा ल' कुवालिटिनि मुभि खालामबाय थानांगौ बेबो नङा मालाबा मोजां प्रडिउसारफोर मोनोब्ला मोजां कुवालिटिनि सिनेमा बानायगोन अब्लाबो जों बेखौ साननाया मोजां खम बाजेटावनो मोजां कुवालिटि दिहुननानै जाहाथे प्रडिउसारा थांनानै थायो जोंनि बर'नि गेजेराव प्रडिउसार मोननाया खोब खम ओंखायनो बै प्रडिउसारफोर जिखिनि साफा सानै प्रडिउसार ओंखारदों बिथांमोनखौ फोथांनानै जोंनि सावथुन मुलुगखौबो फोथांना लाखिनाया जोंनि थाखाय साफा डिरेक्टर साफा फावखुंग्रिफोरनि थाखाय गोनांथि आरोखि ओंखायनो आं नैबे बेलायाव नैखौसो होनगोन जे गासिबो फावखुंग्रि आं जेसेबां लोगो मोनबोदों स्पेसियेलि गासिबो मोजाङानो गोजा आरो आंखौ खोब माने फ्रि फ्रेन्डलि जों फेमिलि बायदि खामानि मावबोदों दिनै फावखुंग्रिफोरनि गेजेराव लिपिकायानो होन बा जुनालियानो होन बा समायनायानो होन बा जुहि होन बा लिनायानो होन बा नै दा आपकामिं हिसाबै जोंना जयश्री खोब मोजां एक्टिं खालामो बा बिनानाव मुन्दिनाखौनो होन जेसेबांनाखि आर्टिस्टफोरजों आरो जोंनि सिनियर आर्टिस्टफोर आं दा लेटेस्ट आदा मेन्डेलाजोंबो एक्टिं खालामदों बयजोंबो खोब जों फ्रि फ्रेन्डलि लोगो हिसाबै माने बेवहाय डिरेक्टर माबा माबि बारा जोङो आंनि बेलायाव आङो बे बारा डिफारेन्सखौ आङो दोना खिन्थु जोंनि गोसोआ सनमानाल' थालायो नोंथाङा नैबे सावथुन मुलुगखौ लानानै माबाफोर जेनेबा थांखि दं नामा जों सावथुनखौथ' खालामबोगासिनो दं आरो दिनै जोङो जेसेबांनाखि सावथुन खालामबोदों जों कमार्शियेल सावथुनसो खालामबोदों खिन्थु जोंनि बर'नि गेजेराव मोजां डकुमेन्टारि मुभि आरो मोजां फिचार फिल्म जाय फिल्मा दिनै आलायारन मुभि नङा होमबा आलायारन फिल्म सावथुन बे सावथुनफोर बायदि मुं लाखिनो हानाय मोनसे मोजां सावथुन आंबो खालामनो गोसो आरो लाइफआव आं बे मोनसे आंनि बिराद गिदिर टारगेट बिनि थाखाय आं बिराद स्टाडिबो खालामगासिनो दं आरो आनान गसाइनि अननायाव सानसे समाव जाफुंगोन आंहा फोथायनाय दं खिन्थु 2023 बा 24नि गेजेराव आंनिफ्राय मोनसे डकुमेन्टारि मुभि ओंखारगोन आङो दा टाइटेलखौ दोनथ'वाखै आं मोनसे जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव जानाय मोनसे रियेल काहिनि मोनसे रियेल स्ट'रि गुबै माने रियेल स्ट'रि बेयो जानानै थांबाय बेनि सायाव आं लादों टपिकखौ आरो निस्सय बे रायजो राजाजोंबो अनसायजागोन आं बेनि सायाव माने डकुमेन्टारि मुभि खालामनो नागिरदों आरो खालामगोन आं थिरांथाबो लानाय जाबाय बिदिनो नाजालांबाय थानोसै जेसेबां हायो मानसिनि
साननायाबो जोबनो थाङा हास्थायनायाबो जोबनो थाङा खिन्थु थांनानै थासान्दियाव माबा मोनसे खालाम हायो नामा बेखौ नाजालांबाय थागोन आरो आं नाजालांबाय थागोन थिगानो मानसिया नाजायोबा जेनेबा हायि मोनसे खामानि गैया नालाय थिगानो जोंहा मैथा बर' बिथांनि साननाया अराय जाफुङो बेखौ आं सानजारि थान्दैनि जानानै एबा आंनि गोसो गोरबोनिफ्राय आनान गसाइनाव आर'ज गाबनानै बिथांनि साननाया जाफुंजोबथो बेखौ आं सानो आरो आं बिथांनाव मोनसे सोंलु जोंहा दादि नोंथांमोना नुखाबाय जानांगौ जायनाखि जोंनि बेकग्राउन्डआव जोङो नुदों जानांगौ स्टेज जायनाखि जोङो मिथिं जाग्रा जायगा एबा जोंनि सानजारि नोगोर सिमोनसाफुरि सानजारि नोगोर एसपि बड' हाइ स्कुलनि गेलेग्रा फोथाराव दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद आरो दुलाराय बर' हारिमु आफाद बे मोनसे जथुम्मा एबा मिथिं जानो थांबाय दङ बेयाव जोंनि बे मिथिं जानो गोनां एबा नैबे दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद आरो दुलाराय बर' हारिमु आफादनि थाखाय बे मिथिं जानो गोनांनि थाखाय नोंथाङा जोंनि रायजोफोरनिसिम माबाफोर बुंनो सानो नामा? बेथ' जोङो गिबियावनो जोङो गोजोननायखौ बावहरग्रोनांगोन जे जोंनि जिल्लानि सानजारि नोगोर बे सानजारि नोगोराव दिनै 17थि नैथि बोसोरारि दुलाराय आइजो अनसाय आफाद लोगोसे 19थि दुलाराय बर' हारिमु आफादनि जानाखि मिरु जथुम-मेल बे मिरु जथुम-मेला जोंनि जायगायाव जानो थांगासिनो दं खोब मोजाङैनो जागोन बे प्रग्रामा आरो बेवहाय जोंनि बर'नि गोबां आफादफोर आरो जोंनि बर'नि गोबां दैदेनगिरिफोर आरो जोंनि ओनसोलनि सानजारि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गोबां सुबुंफोर जाय सुबुंफोरखौ जोङो दिनै बाख्नायनांगोन बिथांमोना दिनै ओरैबायदि गोसो होनानै मावदों बिथांमोननि नाजानायावनो बिथांमोननि थुलुंगानायावनो दिनै बेवहाय जानो गोनां दुलाराय आइजो अनसाय आफाद आरो दुलाराय हारिमु आफादनि जानाखि जथुम-मेल बेयो खोब मोजां थांगोन आङो बेखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव बयनि सिगाङाव फोरमायबाय आरो बेयो जिहेथु जोंनि हारिनि मोनसे आफाद हिसाबै बेखौ जोङो थुलुंगा होनांगौआ गासै रायजो राजा नोंथांमोननि सायावबो थाबाय आसा फारिदों गासै जोंनि बर'नि रायजो राजा नोंथांमोन बयखौबो बे हाबाफारियाव जाहाथे बयबो लोब फैयो आरो थुलुंगा होफैगोन आरो बेवहाय गोबां बायदि रोखोमनि बादायलायनायबो लादों जेरै सेरजा दामनाय देमसि मोसानाय बागुरुम्बा मोसानाय बेफोरबायदि बादायलायनायबो लादों आरो खुगा मेथाइ खननाय बेफोरबायदि गोबां बादायलायनायफोरबो दङ बेफोरावबो बाहागो लागोन बेखौ मिजिंथिबाय जोबनायाव आं बेखौनो बाख्नायबावगोन दिनै जोङो धेमाजि जिल्लानि सिङाव सानजारि नोगोराव जोनोम मोननानै आं गावखौनो गोग्गानाय दं मानो होनोबा जोंनि धेमाजि जिल्लायाव ओरैबायदि खौसेथि दं बेवहाय जोंनि ओनसोलनि मानसिफ्रा माबा मोनसे खामानि मावनो थाङोब्ला ओरैबायदि मोजाङै खौसेथियै जाफुंसार होयो आरो दिनै बेबो मोजाङैनो जाफुंसारगोन आरो बिथांमोना ओरैबायदि बिथोनबो होयो आरो दिनै जोङो जाफुंनायनि लामायावनो फैबाय आसा फारिदों नोंथांमोना बयबो फैगोन बे मेलाव आरो लोगोसे जोंनि धेमाजि जिल्लानि गासै रायजो राजा नोंथांमोनखौबो आं खावलायबाय जाहाथे बे मेलाव बयबो लोब फैनानै नुजाथि फैयो पार्टिकुलारलि आर्टिस्टफोरखौबो आंनि लोगो आर्टिस्टफोरखौबो आं खावलायबाय जाहाथे हारिमु हिसाबै हारिमुखौ फोथांना लाखिनांगौआ जोंनि साफ्रोमनिबो बिबान बेनिखायनो सम मोनोब्ला नोंथांमोनाबो फै हारिमु हिसाबै बयबो जगदान होफैयो आं बेखौ खावलायबाय आरोखि गोजोननाय थाबाय जोंहा मैथा बर' बिथांनिसिम नोंथांमोना मिथिबाय जानांगौ बिथांनि मुभि बानायनाया मानिफ्राय जागायनाय आरो बिथाङा माब्लानिफ्राय मा मावबोनाय आरो दिनैसिम आरो मा फिल्म दिहुनबाय दङ नोंथांमोना नुखाबाय जानांगौ एबा खोनाखाबाय जानांगौ नोंथांमोना रेडिल' जादोंनायनि थाखाय आरो लोगोसे गोजोननाय थाबाय बेखिनियावनो आङो गुरैयै मोनसे खावलायबावनाय रायजो राजाफोरा नैबे बिथां जोंहा मैथा बर'आ जानाखि जोंखौ गुरैयै जोंखि बरायनाय खावलायहरदो जायनाखि जोंनि नैबे दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद आरो दुलाराय बर' हारिमु आफादाव फैनो थाखाय नोंथांमोनाबो फैनानै बेयाव जाहाथे बाहागो लाफैयो लैहोर फैनानै बेखौनो जों गुरै खावलायबाय आरो लोगोसे गासै जोंनि रायजो राजा नोंथांमोन जोंनि सानजारि थान्दै नायगिरिफोरनिसिम आंनि जोबथायाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै बेखिनियावनो दोननाय जाबाय गोजोन्थों बेखिनियानोसै गोजोन्थों